फैगौ 10 मार्चनि सिगां बरपेटा रडनि रेलवे फ्लाइअभारखौ बेखेवनाय जासिगोन। गोदानै लुफुंजानाय फ्लाइअभारखौ मन्त्रि रनजित दासआ नायदिंहैदों। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बरपेटा रड नोगोराव गोबाव समनिफ्राय रेलवे फ्लाइअभार लुनाय खामानिया सोलिगासिनो। बरपेटा रडनि फ्लाइअभारा थाबै लुफुंजायैयाव गोबां जेंना सोमजिनानै दंगासिनो, जेरै ट्राफिक, थांलाय फैलायनि हेंथा, होंगो दोंगो बायदिनि जेंना। आथिखालाव बे जेंनाफोरा जोबनायनि लामायाव फैबाय। बरपेटा रडनिफ्राय साहा मानास नेशनेल पार्कआव थांनाय लामाया फैबाय थानाय समफोराव गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हासिगोन। जायगानि एमएलए आरो आथिखालनि केबिनेट मन्त्रि रनजित दासआ थांनाय सनिबारखालि फ्लाइअभार लुनाय खामानिखौ नायदिंहैनानै खामानिनि सोमोन्दै बुजिना लाहैयो आरो फैगौ 10 मार्चनि सिगां बे फ्लाइअभारखौ सोरखारा बेखेवगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोयो।